Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बिस्वजित दैमारिनि दुखुनांथाव जिउ जारिमिन आथिङाव गैयामोन सेन्देल गाननांदों हाफ पेन्ट आरो खमैबो 10 किल'मिटार लामा थाबायनानै थांलाय फैलाय खालामनांदोंमोन फरायसालिसिम बिथाङा गंसे गोरिब नखराव जोनोम लादोंमोन साद' बिदा फंबायनि गेजेराव बिथाङानोमोन दुइसिन आंखालनि थाखाय माब्लाबा उदै खालिजों फरायसालियाव थांनांदोंमोन फरायसालिनिफ्राय गबानो साहानि दखानाव खामानिबो मावदोंमोन कास्टमारा साहा लोंनायनि खालि ग्लास प्लेट सुदोंमोन बिथाङा मोखाङाव दंमोन अराय मिनिनाय खामानियाव गैयामोन बानाय दंमोन खालि हाजासे हेंथा जिउ लामायाव उन्दै समनिफ्रायनो हाजार सिमां दंमोन बिथांनि मेगनाव गुबुनखौ मदद खालामनाय समाज जौगानायनि खामानि मावनो लाइमोन बैसोनिफ्रायनो गोख्रों थांखि दंमोन जायनि थाखाय हाजासे दुखु सहायनानैबो बिथाङा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामदोंमोन गोबां दुखु दाहानि जेंना नेवसिनानै मैदेर माउथनि फिसाज्लाया दिनै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि महरै बर' माहारिनि गेजेराव गोख्रों दैदेनगिरि जानो हाबाय दिनै थामहिनबा 21 मे खालार खालि बिस्वजित दैमारि बिथाङा आसाम बिधान सभा जथुमाव बुंथिगिरि महरै बर' रावजोंनो समायखिरा लाबाय नैथियाव दङ बङाइगाव जिल्लायाव खास्रि बिस्रियै सासेखौ गाग्लोबदों मैया बृहस्पतिबार खालि बङाइगाव जिल्लानि गरायमारियाव मोनसे मरेल पुलिसनि जाथाय गरायमारि दासपारानि थागिबि सुशील दासनि न'आव गरायमारिनिनो आबेद आली हुसेन मुंनि सासे सन्देह गोनां सिखावा खावनाय समाव हमना मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बे सेंग्राखौ खास्रि बिस्रियै गाग्लोबो बे मरेल पुलिसनि गेजेराव पुनरन्जन बिस्वास मुंनि सासे फोरोंगिरियाबो दंमोन मख'नो गोनांदि पुनरन्जन बिस्वासआ गरायमारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि उनाव बङाइगाव पुलिसा जाथाय जायगायाव सहैनानै सन्देह गोनां सिखावखौ बङाइगाव थानासिम लानानै थाङो बे जाथायनि सायाव सुशील दासनि बिसि सुबिता दासआ मोनसे केस होदों बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो मरेल पुलिसजों सोमोन्दो थानाय साथाम सुबुंखौ पुलिसा थानासिम लिंना लांनानै जामिन होनायखौ मिथिनो मोननाय जादों थामथियाव दङ सासे बर' आइजोनि बाखनायथाव सावगारि ससियेल मिडियायाव गांसे बाखनायथाव सावगारिया भाइराल जागासिनो सासे बितना बर' मुंनि बर' आइजोआ सासे बिबायारिखौ गावनि न'आव लिंहरना ओंखाम जाहोनाय गांसे बाखनायथाव सावगारि मिथिनाय बादिब्ला बे आइजोआ बाक्सा जिल्लानि बे आइजोआ बे सावगारिखौ गावनि फेसबुकआव शेयार खालामदों बिथाङा लिरदों दि मानसिनि जिउआ मा समाव मा जायो रावबो बुंनो हाया मोनसे समाव बिबो जोबोर मोजां मानसिमोन नाथाय मानि जाहोनाव मा जाखो हमदांनो हायासै आं बिब्दि मानसिखौ जोबोर अननो ओंखारो आरो बिनिखायनो दिनै लिंहरना जाहोबाय आरो सम सम जाफैबाय थाखायो गावनो खांसिं लाना फैखायो अन्थाव बाथावनो ब्रैथियाव दङ चिरां जिल्लानि अनजालि मोसाहारिया गोमानानै दं चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव थानाय सित्तनागुरिनि थागिबि मुस्रि सन्जय मोसाहारिनि बिसि अनजालि मोसाहारिया गोमानानै दं अनजालि मोसाहारिया थांनाय 11 मे खालारनिफ्राय गोमानानै दं फिसाया फोरमायनाय बादिब्ला 11 मे खालार खालि रुनिखातानि गंसे फरायसालिनिफ्राय फिसाज्लाखौ लायनो थांदोंमोन आरो बिनि उननिफ्रायनो दिनैसिम न'आव सफैयाखै बाथियाव दङ फाइटार प्लेन गोग्लैनायाव पाइलट अभिनव चौधुरीया जिउ खहा जायो इन्डियान एयारफोर्सनि फाइटार प्लेन मिग-21आ थांनाय हरनि समाव हरखाबै गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैनानै थेर बेथेर जायो बे जाथाया पान्जाबनि मगायाव थांनाय हरनि 10:15 समाव जायो आरो बे दुखुनांथाव जाथायाव फाइटार प्लेननि पाइलट अभिनव चौधुरीया जिउ खहा जायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।